सा भारतनि ट्राइबेल जि माहारि दङ बिसोरनि आलादा सिनायथि हारिमु राव गासिबो दङ आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय सिक्स शिड्युल भारत संबिधाननि सिक्स शिड्युल प्रभिजनाव बिथांमोननो गावखुंथायारि गोहो होबोदों नाथाय अब्लाबो बेहाय गुबुन हारिनि मानसिफोरनि जि बेहाय थाफैनाय गाग्लोबनायखौनो जों बुंनांगोन सुबुं माने बायदिसिना हा हु आवग्रिनानै बिथांमोना बेहाय रायजो जाफैदों फारसेथिंनिफ्राय बेखौ गाग्लोबनायखौनो जों बुंनो हायो बियो जोंनि थागिबि माहारिफोरनि बे अलखद दिनै कार्बि आंलंआव बे जादों गाबोन दिमा हासाव जानो हागौ जोंनि बड'लेण्डआवबो जानो हागौ बेनि फारसे जों ट्राइबेल माहारिया सांग्रां थानाया जोबोरैनो मोजां आरो जों खौसेयै जुजिब्ला देरहागोन आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेफोर जेंनाफोरजों जों मोगा मोगि जालांबाय थानो हागोन बेखौ आयेननि दहायजों आयेना जिखौ पारमिट खालामो बे रोखोमै राहा लानायखौ जों लुबैयो